नुजाथि फैनाय साफ्रोमबो आंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव आंनि लोगो नोंथांमोननि गेजेराव दिनै आङो रन्जन दैमारि सारखौ लानानै सुजुनाय मेथाइखौ रिलिज खालामनो नागिरदों। मेथाइखौल' आं नोंथांमोननि गेजेराव खननानै होगोन। गाबोन नङाब्ला समफोर मिउजिक भिडिअ'आ ओंखारगोन। रन्जन दैमारि सारा बियो बुंदों आं थिगानो दं, नोंसोरो हारिनि थाखाय माबा मोनसे माव। रन्जन दैमारि सारा बुंदों जों थांदोंमोन 17 तारिख सुनिबाराव आरो बिथाङा बुंदों खोन्थाहै आं मोजाङैनो दङ, आंनि थाखाय आर'ज खालाम इसोरनियाव बि। बेखौनो बिथाङा बुंदों। दा आं नोंथांमोननि गेजेराव मेथाइखौ आं जुरिजेननो सानदों। मेथाइआ दिनैनो सेथि जागोन। जुरिजेननाया बेनो लाइभ आं होनाय जागोन, नोंथांमोना खोनासंनो हासिगोन। गोरोन्थि जायोबा निमाहा खालामदो। बिथांखौ जोङो गांसे आर'नाइजों जों बरायनानै लानि।